जमदुवार 24 आगस्ट 2021 इं मंगलबार बड'फा गोजोरथियारि सोलोंथाइ मावथांखि बड'फा मिशन फर सस्टेनेबल चेन्ज इयुथ मिट प्रग्राम हाबाफारिखौ खासियाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय खासियाबारि गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों दिनै खुंफुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारिखौ मासिगिरि लानानै सामलायलाङो मानगोनां जमदुवार दखरा एबसुनि आफादगिरि मुस्रि बिनन्जय बसुमतारी बिथाङा। जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खासियाबारि दालाइसा एबसुनि बानजायनायाव जानाय बे लाइमोनफोरखौ लोगो हमनाय आरो जिउ राहानि सायाव सावरायनाय हाबाफारियाव नुजाफैनो हादों आलासि महरै रमिय कुमार बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि, बुद्धिराम बसुमतारी मावख' नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफाद, जांगिला औवारी क'क्राझार जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि, हांगामा नार्जारी सुबुं फोनांजाब नेहाथारि क'क्राझार जिल्ला एबसु, गाहाय फोरोंगिरि खासियाबारि गोजौ फरायसालि दुर्जय पाहार नार्जारी, बिनन्जय बसुमतारी आफादगिरि जमदुवार दखरा एबसु, पबित्र बसुमतारी गाहाय नेहाथारि जमदुवार दखरा एबसु, गलाब खुंगुर बसुमतारी सोलोंथाइ नेहाथारि जमदुवार दखरा एबसु गोबां। सिङाव थानाय जमदुवार खासियाबारि दालाइसा एबसु आरो जमदुवार दखरा एबसु मोननै जयै मिशन बड'फा मिशन फर सस्टेनेबल चेन्ज बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं बाहागो लाफैदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लादों बे हाबाफारियाव आरो बे स्कुलनिनो बे हाइ स्कुलाव लानाय जादों। बे हाइ स्कुलनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि बिथां साराबो बाहागो लादों आरो दिनैनि बे बड'फा मिशन फर सस्टेनेबल चेन्ज बे हाबाफारियाव आयदा हिसाबै जों लाइमोनफोरखौ लोगो हमनाय आरो बिथांमोननि जेंना जेंसिनि सायाव जों सावरायदों आरो लोगोसे सोलोंथाइखौ लानानै बिथांमोननि फरायसाफोरजों जों मोगा मोगि जादों आरो बिथांमोननिफ्राय जों कुइसन खालामदों बिथांमोना मा जानो लुगैदों बिथांमोननि स्किलनि बाथ्रा लाना जों सावरायदों माबोरै बे जिउ राहा दानांगौ बेफोरखौ लाना सावरायदों सोर सोर मा थासारियाव फरायगासिनो दङ सोरहा मा जेंना जेंसि दङ बेफोर गासैबो बिथिंखौ लानानै जाहाथे गासैबो बर' लाइमोनफ्रा मोजां मोनसे थासारियाव थानो हायो बिनि जाहाथे जों सलुसन दिहुननो हायो नामा बेफोरखौ लाना जों बिथांमोननो मोगा मोगि जादों आरो बिथांमोनाबो फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोना जोंनो गोबां बाथ्रायाव इन्टारेक्ट खालामदों बिथांमोना जोंनियाव माखासे कुइसन खालामदों आरो बिथांमोनाबो जिउआव मा जानो लुगैदों बेफोर गासैबो बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों आरो जों जोबोर गोजोननाय मोन्दों दिनैनि बे हाबाफारियाव जमदुवार दखरा एबसु आरो खासियाबारि दालाइसा एबसु जि एरेन्ज खालामनाय बे हाबाफारियाव फैनानै जों जोबोर गोजोननाय मोन्दों। नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव थानाय आनसलिक आरो आनसलिकनि सिङाव थानाय दालाइसा आरो गोबां जायगायाव बेफोर गासैबो हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। सोलोंथाइनि सायाव प्रग्राम लानाय जादों एवारनेस प्रग्राम लानाय जादों आरो बड'फा मिशन फर सस्टेनेबल चेन्ज बे हाबाफारिखौबो गोबां जिल्ला आनसलिक दालाइसा आफादफोरा लागासिनो दं गोबां जायगायाव आरो बे हाबाफारिजों जोंनि हारिनि गेजेराव मोजां मोनसे जौगानाय आरो मोजां मोनसे एवारनेस फैगोन होनना जोंहा मिजिंथिनाय दङ।